आच्छा बारु थाइबानि लारु हांग्रि सना नों आंखौ मानो सैया खालामदों बुंलाय आं नोंखौ ओंखामजों बायदि समान मोजां मोनो अमा बेदरजों बायदि समान गोसो थोयो होमबाबो नों आंखौ मानो बुजिया आंनि खिथु होननानै बुंदों खिथु मा खिथु बेलाय नों जाग्रा खिथुआ आं जाग्रा खिथु आं मोनथिनायावथ' आं रावनिबो खिथु जाफेराखैलै आरो आं मिथिनाय बायदिबाथ' खिथुनिफ्राय खिसो ओंखारो नङा होमबा आं बोरै जानांगौ जाखो मालाय माखौथो सोंबाय थादों बे खोथाया जेबो अर्थआनो गैया बे खोथाखौ सोंबाय थानाङा नोङो बे खोथाखौ बुंबायबो थानाङा नोङो मालानिफ्राय नोंलाय आंखौ गोसो थोफेरनाय मालानिफ्राय नोंलाय आंखौ मोजां मोनफेरनाय आच्छा आं नोंखौ मोजां मोना जाहैबाय सोर खोन्थानायब्रा आं नोंखौ मोजां मोना गोसो थोआ होननानै बे नोमायानो खोन्थादोंना नोंना नोमा गावरेमाया बे नोमा गावरेमाया नोंनि खर'आव मा सोनानै होबाय थायोब्रा बा बिजामादै सासेखौ अनो सासेखौ अना नों बायदि फौसौलिया अनबाबो अनाखै जायो नोंहालाय बिखुनजोखौलाय मानोथो बायदिसिना बुंबाय थानांगौ जाखो लाजिनाय गैयै आं बायदि हिनजावासो दङहाय नोंजों नङाबा गुबुनफोर हिनजावफोर बायदिबा खारसिगौमोन आच्छा नोंबो खारनो गोसो जायो नामा आंखौ गारनानै गोसो जायोथ' आरो आइला हांग्रि नों आंखौ गारनानै थांनो गोसो जालायथारो होमबा सोरबाफोर मेजेरनाय मोनबाय ना बिमा गावरेमायासो सोरखौबा लगायखुमाबायब्रा लाजि गैयै गावनि बिखुनजोखौ बिदि बुंबाय थानो लाजिया नामा मा बिखुनजोखौ नाम लाबाय थानाय बेलाय मान नांगौ जादोंबा मान होनो सोलों अननाय नांगौ जादोंबा अननाय होनो सोलों नोंनि बे फौसौलिया आखलनि थाखायनो न'आव दंफैयोमोन आं आच्छा आंनि अननाया नोंनि थाखाय जेबो भेलुआनो गैला गुबुन हिनजावफोरखौ गोसोखांबाय थानायानो आंखौ अननाय जाबाय फिसा थानायखायसो दंसाबोहाय नोंजों आं फिसा गैयामोनब्ला नों बायदि हौवाजों रायजो जालामोन आं आच्छा बिदिसो जाबाय होमबा खोथाया बेखौ आंनि फनखौ रिसिभ खालामनो खोन्थाब्रा आंनि फनखौ आनब्लक खालामनो खोन्थालाय बा फिसालायाबो माथो देरथारबाय देरबायथ' आरो आबायदेव हिनजाव होफैबा गथ' गथायखौनो मोनलायसिगौ फिसालायाबो अब्लाबो नोंनि आखला दासिमबो मोजांखौनो जानो रोंला सेंग्रा गोरलैनि आखलानो खारनो रोंला आंनि आखला जियानो जाया मानो हांग्रि सना नाथाय आं नोंखौथ' गोसो थोनो बावगाराखैना नोंखौथ' अननो बावगाराखैना बिदि होनब्लाबानो जायो नोंहा बिदि गोदै बुंबानो गासैबो दैयानो गंगा दैयाव दुगैनानै गोथार जानाय बायदि जायो नोंना आच्छा गंगा दैयाव दुगैबा गोथार जायो होमबा थौ हांग्रि सना गंगा दैयाव थांनानै सानैबो दुगैहैनोसै बिनिफ्राय गोदान संसार जाफिननोसै जोंहा ना मा होनो बे फावगालिखौ एसे थांनानै बुजायहैदोब्रा आं दासान्दि रावबो सिख्लाजों रायलायाखैनो सोर सिख्लाजों रायलायदो सानगोथाय बियो आंखौ जेरावबो ब्लक खालामनानै दोनबायब्रा इन्सटाग्रामावबो फेसबुकआवबो वाट्सएपआवबो जेरावबो नागिरबाबो मोनला गुगोल पेआवबो ब्लक खालामनानै दोनबावबायब्रा आंखौ फावगालिनाव सोंहरनानै नों आंनो खोन्थाहरफिनलाय नङाबा आं टेनसन जाबाय थागोनलै नोंनाव फन खालामनानै सोंहरबाय थागोन आं आच्छा बारु थांनानै लारु माव राजा ओंखाम दै खहाबलायाखै आंहा बे फाग्लाया मानो आंखौ बिदि खालामदों साननानै आं जेबो खोनायाखै दे टेनसन लानाङा बेबायदि बैसोआव एसे जालु जालाया जाबायखायो गोसोनि बेरामाबो बेबायदि बैसोआव बिराद जायो आरो जेबो गोसोनि बेराम जायाखैलै आंनाव जायो नोंनि बायदि बैसोखौ जोंबो बारबोबायलै आच्छा दे नोमफ्रायालाय दङना गैया दङ न' सिङाव आच्छा दे आं बेदर लाबोदोंमोन बेखौनो होनो फैदों न' सिङाव जिरायनानै दं हाबै थां दे बे फावगालिना सोरबासो गोसो थोनाय ओंखारबाय नामाब्रा आंखौ दाय गैया गारानो गोसो थोनाय सिख्ला लाबाय होननानै आंखौ गारनो नागिरफ्लादों बियो आंबो बेखौ जानो होआब्रा सोर सेंग्राखौ गोसो थोदों बेखौ आं थाबैनो नागिरगोन सोर सेंग्राया एमाव राजानि जायगाखौ आवग्रिनो नागिरदों बेखौ आं थाबैनो नागिरगोन हांग्रि सना मा होनगोन नों थोदो सानैबो पापफोरखौ सुहैना लाहैनोसै गंगा दैमायाव दुगैहैनानै सन्थुला जिराय दे आच्छा बिखुनजो गावरेमानि अनसुला बिजामादै मा खबर माबालै आइ बिखुनजोआ बे हांसो जोला खासिखौ नोंसानो होननो थिनहरदों दाउला खासिसो खोनादोंमोन आं माने नुदोंमोन हांसो जोला खासि मालानिफ्राय खालामफेरखो बेफोरखौ लाखुमा गियान होननानै बुङोलै अमा राजा गासैबो गियानखौनो होजोबनो हाजोबाना मोगथां मुलुगनो जेरै दाउला दाउखौ खासि खालामो बोरमाखौ खासि खालामो अमाखौ खासि खालामो थिग बिदिनो हांसो जोलाखौबो खासि खालामो मा गल गथ' हारसा गथ' जाखोब्ला अमा राजा बेखौनो सानदों आं उन्दैनिफ्रायनो आङो देरबोलायबाय सेंग्रा जाबाय सिख्ला गोसो थोबाय हिनजाव हाबा लाबाय गथ' गथाय खांबाय थेवबो आं हांसोखौ खासि खालामो होननानै मिथिफेराखैमोन माबायदि हांसोखौ खासि खालामखोब्रा नोंसोरलाय बोरै एसे साननांगौ जाबायना खोथाखौ मानोथो सानलु सानला खालामबाय थाबावनांगौ जाखोब्रा मोनजादों रंजा
बिखुनजोआ हरनायखौ जादोब्रा। आच्छा बार' थाइबानि लारु हांसो जोलाखौ माबोरै खासि खालामो बेफोरखौ उनाव नायबाय थासिगोन आं। नाथाय नोंथ' बिखुनजोनो मा मुहिनि होखोलै? नोंखौल' अनथारो माथो बिखुनजोआ, ओमफ्राय आंखौबा सैया। बिनाबा जालायथारबाय। जेबो साननाङाहाय सन्थला, बिदिनो बखिलाबायथारो। दे जेबो नङा, बेदरखौल' लाखिदो। अफिरानि बेदर लांफैलाय। नै बे बेदरखौ लांफै। मा बेदर? बियो हांसो जोला खासि बेदर। हांसोखौबो खासि खालामलायो? जाबाय दे, बांद्राय गियान लाना लाब गैया। लांदां बेदर लां। अके, होमबाबो हांसोखौ माबोरै खासि खालामो आंनो खोन्था। जाबाय दे, न' सिङाव लांनानै दोनहैदोल'। अके। ओमफ्राय सन्थला, बेदरखौ नोंसो लाबोनो होननानै लाबोखो ना बिखुनजोआसो हरमारखोब्रा? बिखुनजोआ हरदोंब्रा। मा बिखुनजोखौनो इसेबां सन्देह खालामोब्रा? बेफोर गासिबो नोंनि थाखायसो जादों। गसाय, आंलाय मा खालामखोब्रा? बिखुनजोनो नों बायदिसिना एरनानै हरोना। नों बिखुनजोनि न'आव थांनानै बायदिसिना गोदै बुंहैथारोना। बेनिखायनो बिखुनजोआ आंखौ सैया, नोंखौ सैयो। महाराजा, आं मानसियानो अन्थाव बाथावलै। आं मानसियानो राखां सिखां नालाय रावजों मोनजाया। बेवहाय आंनि दाय गैयालै। फाग्ला, मानो बिदि बुंबाय थानांगौ जाखो नोंलाय? नोंसा नोमाया मालाय बिजामादै सन्थलाखौल' ख' दाउ अनो। आंखौ है सै बिदि खालामो। जेरै आं सासे सैमा बांग्रासो आरो। गसाय, गावखौनो सैमा बांग्रा होननानै दिनैसो सिनायथारबाय आरो नों। आंखौ सैमा बांग्राजों रुजुदों नों? आं सैमा बांग्रा नामा? जुदि आं सैमा बांग्राबा नों मा? नों जिबौ नङा होमबा नोङो? बिखुनजोनि गोदनायाव, बिखुनजोनि आथिङाव, बिखुनजोनि जान्जियाव मेरायनानै थाबाय थाग्रा। नों जिबौ बायदि नुदोंबालाय आं जिबौआनो जाबायब्रा। नों सैमा बांग्रा, आं जिबौ। जाबायना? जाबायबा आं थांनोसै। बुलायनाय डेटखौ गोसोआव दंना गैया? गैया, जाबाय। होमबालाय बुलायगोन फैगोन बिस्थिबाराव। थाग थियारि जानानै था। जागोन दे। अब्ला आं थांनोसै। दानो थांथ' नाङा, साहा लोंलां। आं साहा फुदुंहैनि। नांथ'ला नामा? दे, फैबाय थानाय जाखाया साहा लोंलांदो आरो। आं साहा लायनि। दे होमबालाय। महाराजा, मा जों नायबाय थादोंब्रा? बिदि बांद्राय नायबाय थाबा आङो लाजिलायलाङोलै। लाजिनोबो रोंबाय थारो होमबा नों? लाजिनाया नोंनाव गैया जानो हागौब्रा, आंनाव एसेबाबो दङलै। आच्छा बार' थाइबानि लारु आंनि न'आव फैबाय जेब्ला आं जेबो बुंला। बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा सोंनोसै नोंनाव। बे हांसोखौ माबोरै खासि खालामोब्रा? मानि इसिबां हांखुर जादोंब्रा नोंलाय हांसोनि सोमोन्दै मिथिनो? माने आं हांसोखौ मालाबाबो गोसो होनानै नायफेराखै। बेनिखायनो आं एसे मिथिनो हांखुर जाबाय हांसोनि सोमोन्दै। बे हांसोखौ माबोरै खासि खालामो बेखौ आं मिथिनो गोसो जादों। बेखौ गासिबो मानसिया मिथियालै, साफा सानैयाल' मिथियो। बिखुनजोजों आरो नोंजों बोरै मिथिलायना थाखो नोंसोरलाय? बिखुनजोआ माबोरै मिथिनो आं बेखौ मिथियालै। आं हले एसे मिथिदबोमोन आरोना। देलाय खोन्थालाय, हांसोखौ माबोरै खासि खालामो? खोन्थाजालाबायालै जानला मानला। मानि थाखाय खोन्थाजाया? माने बे खोन्थाथावनायानो नङा, बेनिखायनो खोन्थाजाया। मानो खोन्थाथावना नङा? मानो खोन्थाथावना नङा बेयो? ओरैबा उसुबिदाथारलै, खोन्थाजाया। आच्छा, खुगाजों खोन्थानो लाजिदोंबा मबाइलजों खोन्थालाय लिरनानै। लिरनानैबो खोन्थाजायालै बियो। मानो? सोदोबानो गैया नामा? बिदिनो होनजायो। हांसोखौ माबोरै खासि खालामो बिनि सोदोबानो गैया। आच्छा, सोदोब गैयालासिनो माबोरै हांसोखौ खासि खालामखो नोंलाय? माबा मोनसेथ' बुंथारगोन। नों आंखौ हले बांद्राय रागा फोजोंगासिनो दङलै। बेफोरावबो रागा जोंनायनि बाथ्रा फैयोना? सोदोब गैया नालाय सोदोब गैयाब्रा। होमबालाय आखाइनि इंगितजोंनो खोन्थादोब्रा, हांसोखौ माबायदि नोङो खासि खालामखो? आखाइनि इंगितजों आं रोंलायलाङालै। माबायदिबा खोन्थागोनथाय दा आखाइनि इंगितजों? साला आखाइनि इंगितजोंबो रोङा, खुगाजोंबो खोन्थानो रोङा, लिरनानैबो बुंनो रोङा। आं हले जोंबाय। खोन्थानोसै नामा? दा जाथ'बाय दे। मानो फन रिसिभ खालामाखै सोंहरबाय ना? मानो एसेबां दावराव? हांसोआ उनाव जाबाय थासिगोनलै अमा सालथे। फिसालाया मोजां मोननायनि लैथोआव गब'दों खोमा, एसे हेफाजाब होफा। आं फैबाय। साला सुवादा खोन्थालांमारासै हांसोखौ माबोरै खासि खालामो। आमा बेटा, मा देखायनाय जादों बेयो?
मा जि सोंनाय बायदि थांलाय फैलाय जागासिनो सोर आइजोआ नोंनि फनखौ थिखोआखै हा आफांनि फिसाजोआ नामा आफा बिदि नङालै बिदि नङाना गावखौनो देरद्रायनाय बायदि मोनदों नामा नोङो आफा आं गावखौनो देरद्रायनाय बायदि मोनाखै गावखौनो देरद्रायनाय बायदि मोनाखै नालाय दासिमबो बेफोरबायदिनो दङ नङा होमबा थाखा खामायनो रोङा फैसा खामायनो रोङा हिनजाव गोसो थोनो माला थाखा खामायगोन नोंलाय देरबाथाय माथो देरबायानो नोंलाय हिनजाव होफैबा दालागै गथ' खांलायनो हासिगौ नोङो होमबालाय आफा आंनो हिनजाव होफैसिगोन नामा थोद हिनजाव होफैजासे नों दानो देरथ'वाखै नाथाय फैसा खामायनोबा देरगबाय नोङो देरद्रायलायबाय जागोन दे आफा फैसा खामायखागोन टेनसन दाला नैबे महाराजा नोंखौ सनानि फालेङाव फुथुगोन सानसेबाबो आच्छा नैबे महाराजा नोंखौ सनानि फालेङाव फुथुगोन खि फुथुगोन नों जिंगा दासि आच्छा खुगाखौ हं सिनानै थासिगोन दे आङो नों जे आंनो सनानि फालें होगोन बेखौ साननानैनो आफा थाम्फै हाबजागोन बेनिखायनो खुगाखौ बोजोबनानै ला ओमफ्राय सनानि फालेंखौ नेबाय था खोथायाबा हले आंनि बिफासोबाव देन्जार जाबायथ' आरो आच्छा बेफोरखौ बादो दा हांसोखौ माबोरै खासि खालामो बेखौसो सार्च खालामनानै नायनोसै आं सन्थलायालाय थांबाय मालाय आयो आं साहा फुदुंहोनायखौ नुवासै आरो नों साहाखौनो लोंलाङासै मानसिया नोंलाय मानो हगार हरखो मालाय गावसो थांदों आंलाय मा मिथिगौ नोंनाबाथाय बिदिनो साया ओहो आं लोङा आंहा मोनसे गोथौ सानस्रि जाखांफैदों बे हांसोखौ माबोरै खासि खालामो बेखौसो सानगासिनो नै नों मा 2 3 4 5 द' बेलाय हांसोखौ माबोरै खासि खालामो बेखौ नांथारगौ आंनो मानो होनोब्ला आं हांसोखौ माबोरै खासि खालामो बेखौ मिथिथारा सानबाय था नोंहा आच्छा बारु थाइबानि लारु आं सानबाय थानोसै आफा नै आं बिहामजोखौ लाबोफिनबाय मोजाङानो जाबाय एबारनिफ्राय फां फुं खालामनांला बिहामजोखौ लाबोबाय जेब्ला मोजाङै जोथोनै दोनदो बिहामजोनि फारसे नोंना दिनैनिफ्राय दायथ'आ बांबाय मालायनि फिसाखौ लाबोबाय जेब्ला गावनि खालामनानै लाफैबाय जेब्ला मोजाङै जोथोनै लादो जागोन दे आफा आं दिनैनिफ्राय बिहामजोखौ मोजाङै जोथोनै लाखिनोसै बिहामजो फिसा आं मालाय माथो बुंबावनो बेखौल' हास्थायगोन सानैबो मोजाङै रुजु रुमु रायजो जादो आंनि फिसाला फाग्लाखौ एसे सयज' खालामदो मोजां गियान फोरोंनानै होदो मा थिक नोंनि गियान होनायखौसो लासिगोन खोमा जोंनिखौथ' लायासै दे होमबालाय बाजाराव थांनानै फैनि आं दसे बिहामजो दे मोजाङै मोजां रायजो जादो माबाफोर खैफोद आफोदाव गोग्लैयोबा आं दं दे जागोन दे आंहाबो एसे खामानि दङल' टाउन फारसे दे नोंसोर थाथ'लाय दे जागोन दे आदा आरो बाजै जोबोद गोजोननाय मोनबाय आं नोंसोरखौ जमायै नुफिननानै आदा बाजैखौ एबारनिफ्राय बेफोरबायदि आलाय सिलाय दा खालामसै आरो हो आं मालाबाबो नोमबाजै बादालिखौ आलाय सिलाय खालामला दे होमबालाय बादालि थां दुगैहैदो आं दहायसो दुगैनानै फैखादों बाहेरनिफ्राय फैनाय नालाय एसे धुला बाला नांगोन ना नोंनि मोदोमाव थां दुगैहैथां आं दानिसो दुगैनानै फैखादों आरो बावथाराखै आबै आं गले गले दुगैनो दे ओहो दुगैनांगौ बे गोलोमदैफोरखौ दोनबाय थाजाया मोदोमाव आरो दानि जुगनि धुला बालाखौथ' बुंखानो नांला बिराद बेमार आजार जाहोयो बेनिखायनो हायोब्ला मानसिफ्रा दुगैबायानो थानांगौ फुङाव खेबसे मोनायाव खेबसे सानजौफुआव खेबसे दुगैबायानो थानांगौ आरो बाहेरनिफ्राय फैबाथाय दुगै खाथारनांगौ खि खाथारनांगौ थां दुगैहैथां आदा नों गाव दुगैबानो गासैखौबो मानो दुगैबाय थानो होयो आजैया बुंखाबायना दानि बावैसो दुगैनानै फैदों होननानै आरो दुगैनायानो गोबाव जायैखौलाय मानो दुगैनो होनांगौ जाखो बिदिब्ला बाजैया खारफिनलांगोन ना दुगैनांगौसोब्रा दुगैनायाव जेबो गाज्रि नङाना एन्टनिअ नोंबो दुगै आंबो दुगै गासिबो दुगैनांगौ अब्लाबो आदा बाजैखौ बेफोरबायदि खें खें बुंनाङा जागोन दे दाथ' बाजैया रागासो जोंबाय खोमा थांनानै बाजैखौ बुरखायहैफिन बुरखायबाय थाथारनांगौ होमबा माथो हिनजाव मानसिफोरखौ रागा जोंबा थाब थाबनो बुरखायखानांगौ गोबाव जाबा दिगदारसो जायो दा एसे रागा जोंनायावनो बुरखायहैखानांगौ जाहाथे रागाया बुरजा जाया आच्छा दे एन्टनिअ थेंक इउ जेबो नङा दे बे आदा थफिरामजोंबो मा जागोन बिराद गोबाव जाबाय एमाव राजानि खबर लायैया माबायदि दंथाय एमाव राजाया गाबोन लोगो हमहैनांसिगोन खेबसे आंबो माने एमाव राजानि खोथाखौसो सानफ्लांबाय थायो फाग्लानो बे बाथामिस थफेरामा बेसेबां दुगैनो खोन्थायो दे आंखौ आंनि बावैसो दुगैना फैथारदोंमोन न'निफ्राय आधा घन्टायानो जायाखै बेवहायनो आइ दुगैनो होलायबाय आंखौ बिदि गले गले दुगैनो होजाबा माथो आंलाय गगासो मोनबाय थागोन बादालि दुगैनाया जाबायना बाथामिस बाप्पा ओइ मा नुनांगौ नुखोलै आं ओइ दखनाया माबार गान आंसो लाजिनांगौ नोंहासो लाजिबाय आरो आं सिख्लाफोरखौ बेफोरबायदि लान्थिया थिया मोगथाङाव नुफेराखै बिनिखायनो लाजिनो ओंखारदों दे माबार दखनाया गानदो बाथामिस गानबाय ना हाय बालनि दे गान दे माने आं एसे लाजिदबोलै बेफोरबायदि नुबाथाय लाजिबाय था नोंहा आच्छा जाबाय ना गाननाया औ
होमबा आं गिदिंनोसै सोरसो नोंनि दे होमबालाय आं गिदिंबाय समायथारबाय दे ओइ बादालि जों सानैजों रुजु रुमु रायजो जानोसै नङा होमबा बेनिखायनो आं मा सानदों मिथिगौ ना जों सानैनि रायजो जानायखौ हनिमुननिफ्राय स्टार्ट खालामनोसै जों गोजान जायगायाव दावबायनोसै सोरखौबा लोगोआव लाफा नङाबा आं थाङा आंखौ मालाय जायगायावबो गारनानैसो फैगोन दे जेबो साननाङा आच्छा नों मा खालामो खालामबाय थाथ'दो मबाइल नायना उन्दुयो उन्दुदो दा माला खामानि मावग्राफ्रा नोंखौ ओंखाम जानो लिंफैगोन नोंलाय बहा थांनो आं जेरावबो थाङा दिनै दुगैहैनि आं मोजांनो दुगैनायाव बेसेबां गोबाव टाइम लायो नोंलाय मालाबा मालाबा 1 घन्टासो जानो नागिरो आयौ बाया दे नों थाथ' दा रुवाथिफ्रा मा नांगौ मा नाङा नोंनाव सोंफैखागोन अके दे होमबालाय आं दुगैनोसै ओमफ्राय दा आंखौ गिनाङा दै आंनि खानाया लाव मुरासो नालाय जागोन दे मोजांबाबो गाज्रिबाबो बेजोंनो थानांसिगोन आरो उपाय गैला मानखौ महाराजा माबालै बे हांसो जोलाखौ माबोरै खासि खालामोब्रा थोद मा एसे गोदाव सोरावलै बेफोरबायदि सोंनोसो फन खालामो नामाब्रा माने नोंनाव एसे गियाना बारा दंना नों मानसिया गियाननि बाख्रिना बेनिखायनो नोंखौ गोसोखांनानै फन हरबायब्रा एसे गियान थाबानो खासि खालामनायनि बे गियाना आंनाव थानांगौ जाहैबाय माथो गियान बाख्रि माखौ बुङो जायना गियान बाख्रि बेनाव गासैबो गियान थायो थोद मा गोदाव सोरावब्रा होमबा नोंबो मिथिया होमबा हांसोखौ माबोरै खासि खालामो हांसोखौलाय मानो खासि खालामनांगौ जाखोब्रा बेखौ खासि खालामा मा हांसो खासि हाफाङा मिथिगोन खोमा हाफांनो होलाय फनखौ मानो हाफांनो होलायनांगौ जाखो हांसोखौ खासिखौनो खालामा सोर खोन्थायोब्रा नोंनोलाय आच्छा होमबा हांसोखौ खासि खालामा होमबा जाय नोंनो खोन्थादों बे नोंखौ जाम्बा बानायदोंब्रा दोलै बेफोरबायदि गोदाव सोराव सोंनो फन खालामनाङा आंखौ आच्छा बारु थाइबानि लारु आच्छा बिखुनजो बिजामादै लोगो नांनानै आंखौ जाम्बा बानायदों र' बेथा बेथिफोर र' होनहरखो बेयाव महाराजाया सोरबा हांसो खासि खालामनाय खोन्थादोंनो बेनो बेखौनो आंनाव सोंहरदों आरो माबोरै हांसो खासि खालामो होननानै मा जाबावगोन बेयाव महाराजाजों सोरबा खोन्थाहरखो बेनोबा जाय खोन्थाग्रा बेबो खम मेलेमनि मानसि नङा दे र' थफिराम फन हरदों हेलौ ओइ हाफां जायगाखौ नागिरबायना नागिराखैब्रा नोंलाय बेखौनो नायगासिनो दङ आं लेपटपाव दा टिकेटखौ माला दानगोन र' दानगोन आं नोंनो गाबोन खोन्थाहरगोन दे जागोन दे आं हले हनिमुनाव थांनो लुगैनाय हामथारलालै जागोन दे जागोन गाबोन खोन्थाहरगोन आं दा रायलायथ'ला आच्छा नार्जिबो दं खाथियाव दं नामा औ दङ ए होमबालाय नोङो जायगाखौ रेडि खालामनानै आंनो खोन्थाहरदो दे नों बांद्राय सानबाय थानाङा आं गाबोन खोन्थाहरगोन नोंनो आच्छा दे थाबैनो बेरायनो थांनो मोनबानो जाबाय नोंनोलाय मानो थफिरामा फन हरलायखो खोथा दङ आरोहाय आंहा थफिरामजों देन्जार लोगो दङलै नोंनाबो माथो थफिरामा आंनि लोगोखा मोजांबाबो गाज्रिबाबो दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैया अब्ला नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन नेक्स्ट एपिसोडआव बाय बाय लोगोफोर